चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव हिंसायारि जाथाय। ब्रै नं बनगाव गामिनि थागिबि मुस्रि बाले बसुमतारीखौ फुंनि 8 रिंगासो समाव न' खाथिनि हाग्रायाव बन लायनो थांनायाव सिनाय मोनै दुथांफोरा सिलाइनि गुलिजों आथिङाव गाज्रि रोखोमै गावना जोखोम खालामदों। बिथाङा थुक्राझाराव थानाय देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव सोर लोब्बा दं आरो सोर मावदों बेनि जेबो गुमुर मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों। फुङाव आं 8टा बायदि टाइमाव बन दालाय दोनफैनायखौ लायनानै थांदोंमोनलै। बावनो बोरै जाखो मिथिला। मा जादों? बबेनिफ्रायबा आवाज जानानै जायखिया पेन्टआव गुलि हाबफैदों। अबाव थाङामोन नोङो? आं बन लायनो थांदोंमोन। अबेयाव? आंनि न'नि साहानि हाग्रायाव दैलाम सेराव बन दालाय दोनफैनाय दंमोन, बेखौ लायनो थांदोंमोन आं। न'आव अबाव नोंना? बनगाव दादगारि 4 नम्बर। सोरखौबाबो सन्देह दं नामा? सोरखौबा सन्देह माने सोरखौ सन्देह लांनो हाबावनो, नुवाखैबो खोनायाखैबो। दा माबायदि अबस्थायाव दं देहाया? आंनि अबस्थाया दा फेन्दाया बायनानै दङ। ओमफ्राय सिकित्सा लागासिनो ना? सिकित्सा लागासिनो दं। माब्ला जाया बे घटनाया? दहाय फुंनि 8टा। आं दा पुलिसनि सायाव लुबैयो, बे दायनिगिरिया सोर आरो बे मानसिया सोर, जायखिजाया बेखौ आं पुलिसफोरखौ एसे सुलुग लाजानो लुबैयो, आं एसे हेल्प लुबैयो आरो। आंनि बुंनांगौआ बेनो।